गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ सप्तानि उनाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंनि हेंथायै 10,000 फरायसाफोरखौ लानानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लागोन। थांनाय बावैसो सान सिगां बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरखौ सोलायनायनि नटिस ओंखारदोंमोन। बेनि सायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों दि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जि गोदानै एडभार्टिसमेन्ट होदों बियो मोनसे रेगुलार प्रसेस, बेयो मोनसे सोलिबाय थाखानाय सिस्टेम। आथिखालनि जि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिं बिथांनि मासिआ फैगौ बोसोर एबा 2024 मायथाइनि फेब्रुवारि दानाव जोबगोन आरो मासि सोलायनायनि 6 दान सिगांनिफ्रायनो बेयाव भाइस चेन्सेलर गोदानै सायख'नायनि थाखाय आरो एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय एडभार्टिसमेन्टखौ मोनसे सार्च कमिटिनि गेजेरजों लानाय जायो। रायजो बेंगिरिनि नमिनेसन आरो आसाम सरकारनि लोगोसेयैनो जि एग्जिकिउटिभ काउन्सिल थायो। बे मोनसे सार्च कमिटिआ मोनसे सिस्टेम आरो प्रसेसनि गेजेरजों 6 दाननि गेजेराव एडभार्टिसमेन्ट होनांगौ, इन्टारभिउ लानांगौ, बेनि उनाव मोजां सासे भाइस चेन्सेलरखौ सेलेक्ट खालामनानै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थिसननांगौ। दायो बे भाइस चेन्सेलर सोलायनायनि खौरां ओंखारनाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेगुलार प्रसेसनिसो मोनसे एडभार्टिसमेन्ट। बेजों जोंहा जेबो सोमोन्दो गैया। जोंनो नांगौ सासे थार सुबुं, जोंनि ओनसोलखौ मिथिनाय आरो फरायसाफोरनि इयुनखौ मोजां केरियार दानायाव आरो जौगाहोनायाव खामानि मावनो हायो। बेनि थाखाय मोजां भाइस चेन्सेलर नांगौ होननानै दिपेन बर' बिथाङा बुंथिदों। बेनि थाखायनो लाइस्राम लादु सिंनि गेना खान्थि आरो आयेन बेरेखा खामानि मावनायनि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बिथांनि बिबान एंगारजासिम सम सिमाखौ नेयालासेनो थाबैनो होखारनानै गोदान भाइस चेन्सेलर थिसननांगौ। बेनि थाखाय फैगौ सप्तानि उनाव भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंनि हेंथायै 10,000 फरायसाफोरखौ लानानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लागोन। BTR ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फैगासिनो। बे खेबाव BTR ओनसोलाव 10 लाख बिफां फुलि गायनानै गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड सोरजिनो थांगासिनो दङ। BTR सरकारा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द आरो सिखारिडाङा हाग्रा ओनसोलनि 870 बिगा हायाव 10 लाख बिफांनि फुलि गायगोन। BTR सरकारा बिफां-लाइफां थायोब्लासो सुबुंजों लोगोसे जिउआरिफोरा थांनानै थागोन। बे बिथिंखौ नोजोर होनानै BTR सरकारा 10 लाख बिफां फुलि गायनो थांखि लानाय जादों। बे बिफां फुलिखौ गायनो थाखाय 2,000 निबो बांसिन सुबुंफोरा खामानि मावगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बे 10 लाख बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ फैगौ सेप्तेम्बरनि 14 अक्ट'खालि सानसेनि गेजेरावनो गायनानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामगोन होननानै मिथिहोदों। बर' हारिनि गेजेराव इनाय आरो सोंखारिजाथाव खौरां। BTR ओनसोलाव नुजाथिदों। बे इनाय अनागार जाथाया आंगो बिमा बिफायानो गावनि गथ'खौ रांनि थाखाय फानदों। बे जाथाया जादों चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय भारत-भुटान सिमा साखाथियाव। बे जाथाया जादों होननानै मिथिनो मोन्दों। थांनाय 3 साननि सिगां बिफाया गावनि गथ'खौ फानहरनाय जाथाया सोराङाव फैनायनि उनाव रुनिखाता पुलिसआ संदाननानै गथ'नि बिफाखौ हमनो हाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला 6 दाननि गेजेरावनो गावनि गथ'खौ सानै फानदों होननानै खौरां मोन्दों। रांखान्थिनि आंखालाव सासे गथ'आव 60,000 राङै सानै गथ'खौ फानदों होननानै मिथिनो मोन्दों। गिबियाव फानहरनाय गथ'नि बैसोआ 1 बोसोरनिमोन आरो नैथि खेबाव फानहरनाय गथ'आ 7 दानसोनिमोन होननानै मिथिनो हादों। लोगोसे उन्दै गथ'साखौ बायग्रा सानै सुबुंखौ पुलिस बिफाना हमनो हाबाय होननानै खौरां मोननाय जादों। 14 बोसोर बैसोनि सासे बेंगुरा उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामदों। राजेन कलिता मुंनि सासे दुथां सुबुङा गोदै गोदै रावजों बुरखायनानै न'आव लाना थांनानै जिनाहारि खालामहैदों। दुथां राजेन कलिताया। बे जाथाया जादों बाक्सानि आमबारि गामियाव। जिनाहारि खालामजानाय उन्दै बेंगुरा गथ'आ नखरनि बिगोमाफोरनि सिगाङाव गासैबो जाथायखौ बुंफोरना लानायनि उनाव दायो नखरनि सुबुंफोरा सिमला थानायाव थांनानै दुथां राजेन कलितानि सायाव FIR होनाय जाबाय होननानै मिथिहोदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। जोनोम सान फालिनायाव प्रसाद एबा बुट जानानै गासै सा 12 सुबुंनि सावस्रिया गोब्राबै गाज्रि जादों। बे जाथाया जादों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बेंसिमारि गामियाव। जोनोम सान फालिनायाव प्रसाद एबा बुट जानानै सा 12 सुबुङा गोब्राबै देहायारि सावस्रिया गाज्रि जादों। देहायारि सावस्रिया गाज्रि जानाय सुबुंफोरखौ
देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय बिस्थिबारखालि बुद्धि बर' मुंनि सुबुङा फिसौनि जोनोम सानाव प्रसाद एबा बुट जाहोदोंमोन आरो बै सानखालि गामिनि सुबुंफोरा बुट जानानै 3 साननि उनाव गोबानाय जायो आरो साफा साफायै रबिबारनि उनाव गोबानाया गोबां जानायखौ नुनानै सा 12 हौवा हिन्जावफोरखौ मुसलपुर रबि बर' देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। देहा फाहामसालिनि फाहामगिरिया फोरमायनाय बायदिब्ला बे बुटआव माबा मोनसे बिस गोनां बेसाद मोनजाफ्लांदों होननानै फोरमायनानै होदों। फिन आरोबाव रां दाहार लागोन आसाम सरकारा। दिनै गोदानै रां दाहार लानो थियारि जादों आसाम सरकारा। 500 कौटि रां दाहारनि बजाखौ फिन होगोन आसामनि सुबुंफोरनो। सप्तासे जायैयावनो फिन रां दाहार लाबावगोन 500 कौटि रां आसाम सरकारा। थांनाय 5 सेप्तेम्बराव 1000 कौटि रां दाहार लाखांनायनि उनाव फिन 500 कौटि रां दाहार लागोन आसाम सरकारा। दाहार लानो थाखाय दायो रिजार्भ बेंक अफ इन्डियानो आर'जलाइ गथायदों आसाम सरकारा। आसाम सरकारा 28 दानावनो 43,000 कौटि रां दाहार लानायनि अजद दैखांदों खायसे बेरेखा दोलोफोरा। 7 बोसोर खुंथाय समावनो आसाम सरकारा गासै 91,000 कौटि रां दाहार लादों होननानै मिथिनो मोन्दों। उन्दै बैसोनि हिन्जावसा जुलि खालामग्रा फिसायफोरखौ हमनाय अभियाना रायजोनि खना खनला जायगाफोराव सोलिबोगासिनो दं। थिग बिब्दिनो रायजोआव 3,000निबो बांसिन फिसायफोरा हमजानो थांगासिनो होननानै मिथिनो मोन्दों। दासान्दि फिन रायजोनि जिल्लाफोरनि जोबथेसालिफोरा बुंसारनो थांगासिनो आयेन बेरेखा उन्दै हिन्जावसा जुलि खालामग्रा फिसायफोरजों। फिन आरोबाव आयेन बेरेखा जुलि खालामनाय फिसायफोरनि मुं फारिलाइ लानानै आसाम पुलिस बिफाना थियारि जादों। बे मुं फारिलाइयाव 3,000निबो बांसिन आयेन बेरेखा जुलि खालामग्रा फिसायफोरनि मुं ओंखारदों। फैगौ 10 साननि गेजेराव रोजा रोजा आयेन बेरेखा जुलि खालामग्रा फिसायफोरा हमजागोन। जोबथा खेबनि थाखाय गोख्रों सांग्रांथि होदों आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मोनसे गोजोनथाव खौरां। बर'नि मुंदांखा देंखो रोजाबगिरि सुलेखा बसुमतारी बिथाङा जयन्त हाजरिका मेम'रियेल एवार्ड्सनि थाखाय सायख'जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।